हठात आं गुबुनजों हाबा जाबाय बेनि थाखाय आं दा गोबां बारा मोनहाया सहायनो हायाखै जेनेबा मानसिफोरनि खायसेनि रायनाय बा बेफोरखौहाय ओंखायनो नोंथांमोना बयबो मिन्थिदों जेनेबा आंहा मोजां मोननाय दंमोन क'क्राझारनि बे नंगौ मोजां मोननाय दंमोन औ जों दिनै 2 बोसोर बारबायानोमोन रिलेशनशिपआ आरो बाट हठात आं गुबुनजों हाबा जाबाय बेनि थाखाय आं दा गोबां रायजानो गोनांबो जाबाय दा जेनेबा हयथ' बिनि खाफालाव आं गैयामोन बा आंनि खाफालाव बे गैयामोन मोजां मोननायालाय मोनदोंमोन मोनाखै नङा बुहुत मोनदोंमोन खिन्थु माब्रै मा जाखो हठात बेखौथ' जों बुंनो हाला दा आं हाबा जाबाय औ आं मैया हाबा जाबाय ओमफ्राय आंहा बुंनांगौ जेबो गैया थेवब्लाबो माने गोबाङानो माने आंखौ गाज्रि मोनदों बा गोबाङा मोजां मोनदों थेवब्लाबो आं बेखौनो हास्थायो आरो जेनेबा आंनि पस्ट होनायखौ बन्द' खालामथ'दो आं दा जायजों दं बेजोंनो थागोन मोजाङैनो थानो नाजागोन आं थेवब्लाबो हयथ' आंनि भुलबो जानो हागौ जेनेबा दा भुल नंगौना नङा बेखौ मिन्थिला जेनेबा आं रावखौबो जेबो बुंनो साना खालि